बे जानानै थांबाय दा मेडिटेशना 9:30 बाजि जोंहा नैबेयाव प्रग्रामाव होदों 8:30 सिमाव ब्रेकफास्ट जोबनांगौमोन अब्लाबो जोङो जोबनानै लोगो लोगो जोङो ब्रेक डाइनिंआव खारलांनोसै बेनिफ्राय जोबनानै ब्रेकफास्ट जाखांनायनि उनाव लोगो लोगो सॉन्ग लर्निंग दं उसे तूफान कहा जाता है और जो तूफान से टकराता है उसे इस देश का नौजवान कहा जाता है. So you are the youth of this country, you are the नौजवान of this country, okay? You are the नौजवान of our nation. जोंनि हारिनि, जोंनि धोरोमनि नोंसोर जाबाय जोहोलावफोर, लाइमोनफोर. बेनि थाखायनो you have to fight with the तूफान that I say, storm, okay? बारहुंखाजों नोंसोर जुजिनो हानांगोन, okay? So बेनि थाखायनो जेखि जाया मानो बे समाव आं खावलायबाय जोंनि लाइमोनफोरखौ नोंसोरबो बेबादि जिउ खांनो नाजादो. दहाय आं सिगाङाव बुंदों जोंनि इसोरा सोर दिनै गोबाङानो इसोरखौ नागिरदों नोंसोर इसोरखौ सिनायनो सेस्था खालामदो आरो दिनै जोङो बिजोंनो सृष्टि जानायखाय जोङो बेखौ मिथिथारनांगोन आरो बियो जोंनिफ्राय मा लुबैदों what he wants from us that we have to understand. Gender equality हौवासा हिन्जावसाफोरखौ समान खालामनाय हिन्जावसाफोरखौ गोजौ खालामना हौवाफोरखौ गाहाय खालामनाय नङा हौवाफोर हिन्जावफोर समान समान थांनांगौ फरायनायाव लिरजानि बिबानाव दा जोंहा मा दङ जेनेरेल कमिटि दङ वुमेन कमिटि दङ युथ कमिटि दङ युथनि कमिटियाव युथफोराल' मेम्बार जायो वुमेन कमिटियाव वुमेनल' जायो जेनेरेलाव जुदि पजिसन दंब्ला बेयाव माने हिन्जावफोरा गैया जुदि सोरबा बिबान गोनां एकदम गोरों गोरा दङ बिशप जाथावना पास्टर जाथावना हिन्जावबाबो जानांगौ सेंग्राबाबो जानांगौ सिख्लाबाबो जानांगौ होनबा बेलेगजों CEO खौ मिथियोना मिथिया मोनसे कम्पानियाव CEO बयनिफ्राय देरसिन जायो दाना अफिसार जोंनि खुलुमनायाबो CEO बादिसोनो क्रिसमास इस्टार एन्ड आदार स्पेशल अकेजनावल' खुलुमो इसोरखौ बर'दिनबाल' इसोरनावहाय खुलुमो इस्टार सानडेबाल' गुड फ्राइडे ओमफ्राय स्पेशल अकेजन जेरै बे सानडे स्कुल केम्प जोबनानै मा खालामगोन ओमफ्रायलाय जोब्बाय ना जोबाखै बे जागायजेननायसोनो मिथिबाय बेनो माने जोंनि खुलुमनाया माने CEO बादि जानाङानो सामफ्रामबोनि थाखाय जानांगौ Yogi
पेंड